Hello everyone, welcome back to my another vlog. Dinay Velaghorot dinay देवबार ना vlog बेनिफ्राय भिडिअखौ माला होनाय जागोन मिन्थिया थेवबाबो आङो बनाय खालामना दोनबाय आरोना भिडिअखौ ओमफ्राय जोंना देवबारावसो माने भेलाघरखौ जादों आरोना बेनिनो एसे भिडिअ आङो लानानै फैदों लोगोफोर अन्नानै नायलांदो भिडिअखौ जोबजासिम आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम गुबुनखौ जेरैबायदि अन्नाय होदों बेबायदिनो आंखौबो अनलांगोन होननानै आङो सानो आरो भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला जोबजासिम आरो बिदिब्ला नायलांदो लोगोफोर जोङो भेलाघराव मा खालामखो आङो बेनिनो एसे भिडिअ लानानै फैबाय बिनिफ्राय नायलांदो बिदिब्ला थौदो लोगोफोर नै लोगोफोर जोंना भेलाघरनि न'आ आरोना बेनिफ्राय जोंना रायजोफ्रा बारा बुरजा नङा आरोना खम आरोना थेवबाबो जोङो जायो आरोना बोसोरफ्रोमबो जों माने गिदिरफ्रानो जुदि जोंनि गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय नेमखान्थिखौ देखायलाङाबाथ' रोंनाय नङाना उन्दैफोरा बेखायनो जोङो खम रायजोबाबो जायो आरोना बोसोरफ्रोमबो ओमफ्राय इथिं संग्राफ्रा संगासिनो जोंबो मावदों आरोना हिन्जावफ्राबोहाय ओमफ्राय माने मानसि खम नालाय बयबो मावनानै जानांगौ आरोना दाउ सावग्राफ्रा सावदों सोरबा आरो बिदिनो मिलायनानै जालायो आरो जोङो ओमफ्राय नायलांदो लोगोफोर मा खालामो जोङो नै दाउ सावगासिनो बिथिं जोंखौ सबाइ ओंख्रि संनो होदों आरोना बेखायनो जोङो संदों आरोना सबाइ ओंख्रिल' ओमफ्राय फुङावहाय अमा बेदर भाजि जादों एसे बेनिफ्राय इथिं दाउ एवग्राफ्रा एवदों अमा बेदर बारा आइटेम गैया आरोना अमा आरो दाउल' आरोना ओमफ्राय गोथां सालाद नायलांबाय थादो लोगोफोर दायो एसे रंजानोसै आरोना बोसोराव खनसेल'सो फैयो नालाय बयबो जोङो बिजावजालि ओमफ्राय बेवाइफोर बिखुनजो बिहावफोरबो दं आरोना सब मिलिनानै मोसादों आरोना मागोआवलाय आरो गासैबो लाजिनाङा आरोना रंजानायाव बयबो गासैबो बेबायदिनो अनलायनानै रंजानांगौ आरोना लाजिनानै थानाङा ओंखायनो जोंबो मोसाबाय आरोना बिहाव बिखुनजो बेवहाय थाबाबो मोसाबाय आंबो एसे नायलांबाय थादो लोगोफोर थिं सिख्लाफ्रा काम मावगासिनो आरो नै मालाय मैगं हागासिनो सिख्लाफ्रा दाना सिख्लाफ्रा मोसाया बुरैफ्रासो मोसायो बांसिन
गानानो जोबना होबाय जोंना एकदम मोसाग्राफ्रा मेङा होमबाबो Happy Magh Bihu. Bodo song Mivisadu Lesib Betura. voice over होनो गोनां जाबाय आरोना बेवहाय बाजै होननाय गानखौ मोसाबाय दंमोन आरोना उपाय गैया मा खालामनो आरोना थेवबाबो होनाय जाबाय आरोना ओंखायनो voice over होनो गोनां जाबाय ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर माने बांद्राय गोलावबो होनो हाया नालाय बेखायनो कपिराइट फैबा आरो डिस्टार्ब जालायगोन बेखायनो voice over होबाय आरो नायलांबाय थादो बिब्दिनो बिदिब्ला दायो ओंखाम जानोसै लोगोफोर खनसेनो जाखानोसै आरोना जमायैहाय ओंखायनो ओंखाम जाना लाग्रोनोसै उनाव हराव मोसाबा दिन्थिनोसै हानायमानि दा जोंना डिस बायाखै आरोना जोङो माने थालिर फस्लाखौनो बेबायदि बनायना लादों आरो बेयावनो जानोसै आरोना गोदो गोदायनिफ्रायनोथ' बेबायदिनो जाग्रामोन न' बेखायनो जोङो दाबो बेबायदिनो बनायना जायो आरोना
नायलांबाय थादो आंना फिसालाया मालाय बिबथैखौ मोननानै बिबथैजोंसो जायो बिमाखौ नांलायबावासो जाना लागोनसै लोगोफोर ओमफ्राय सबाइ खारै ओमफ्राय लाइजों अमा बेदर ओमफ्राय सालाद आरो दाउ बेदर दङ आरोना जालांबाय थादो बिदिबा लोगोफोर आङो जाना फैबाय आरोना दायो ओमफ्राय न'आवहाय जि जोम आरि दिखांनानै थांफिननोसै लोगोफोर एसे मोसाहैबावनि मोसायाबा न'आव मोसानांगौ बोसोराव खनसेल'सो आरोना ओंखायनो रंजानोसै लोगोफोर आङो जा हायो देखायगोन बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आङो दायो न'आव फैदो आरोनासै आङो मैया भिडिअ खालामनाय जायासै ओंखाम जाखांनानैहाय न'आव फैनायनि उनाव ओमफ्राय फुङाव न' सावनायखौ एसे नायहैदोंमोन आरोना ओमफ्राय मालाय सावखांबायानो फुङाव सिखारनाया देरि जाबाय आंहा ओमफ्राय नै सावगासिनो लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै आङो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय